हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर आं सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे पिएम किसाननि राङा हाबगोन जुलाइ दानाव होननानै। दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों। बेनो जाबाय नोंथांमोना दिनै रांखौ मोनबाय एबा पिएम किसाननि राङा हाबबाय आसाम ग्रामीण विकास बेंकआव। नोंथांमोना चेक खालाम, जायखिजाया नोंनि बेंकआव चेक खालामबानो जाबाय जाय एकाउन्ट नाम्बारा नोंथांनिया पिएम किसानाव लिंक दङमोन। स' बिनिफ्राय केवाइसि आपडेट होआबा मोनो ना मोना बेनि हिसाबै जों बेयाव डिसकास खालामगोन। दा बेखायनो लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायगासिनो दङ जोबजासिम नायलांदो। आं आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो हानाय एसेबां नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै नोंथांमोना गाव गावनि रां मोननो गोनांखौ नायना लायो आरो लोगोसे नोंथांमोना बख'नानै लानो हायो। दा बिदिब्ला आं नोंथांमोननो मेसेज दिन्थिगोन आरो बे मेसेजआ नोंथांमोना लाइभ प्रुफ मोनगोन जे बबे एकाउन्टआव हाबदों आरो लोगोसे नोंथांमोनाहाय बेसेबां रां हाबदों आं गासैबो डिटेल्सखौ होगोन। तो बिनिफ्राय लोगोफोर पिएम किसाननि आपडेट होयिया गोबावथार जाबायमोन, बेनिखायनो दायो लेटेस्ट आपडेट फैनायलाय स' नोंथांमोनजों शेयार खालामबाय जाहाथे बयबो मिथियो। तो बिनिफ्राय गोदान एप्लाइ माब्ला जागोन आपडेट गैया, जेब्ला फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन। दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल साइटआव पिएम किसाननियाव, बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दा फाइनाली जों फैबाय अफिशियेल साइटआव पिएम किसाननियाव। बेयाव फैनाय लोगो लोगो पिएम किसान सम्मान निधि बेबायदि मोनसे स्किम दङ जेराव आबादारिफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जायो। से बोसोरावहाय नोंथांमोना 6,000 एबा 6,000 नोंथांमोना मोननाय जायो आरो दान मोनब्रैजों मोनसे होनाय जायो 2,000। गासैखौबो लानानै बोसोराव नोंथांमोना 6,000 रां मोननो हायो। तो बिनिफ्राय जोंहा सिगाङाव केवाइसि गोबां आपडेट खालामबाय थादोंमोन आरो बिनि लास्ट डेटखौ बेयाव बुंदों जे पिएम किसाननि केवाइसिनि लास्ट डेटआ डेडलाइना जाबाय 31 जुलाइ। अके, दासिमबो सोलिगासिनो दङ, नाथाय खायसेना जायो खायसेना जाया आरो जायना गासैबो डाटाया अके जोबखा आं सिगांनो बुंखादोंमोन नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया आरो केवाइसि होलायनांगौनि गोनांथि गैया। आरो लोगोसे जाय दायो रां मोनदों बेबो केवाइसि होआखैमोन, मानोना गासैबो एकाउन्टआ एक्टिभ थायोब्लानो नोंथांमोननि राङा मोननाय जायो। आरो जायनि एकाउन्टआवहाय प्रब्लेम गैया नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया आरो जायफ्रा प्रब्लेम दङ स' नोंथांमोना केवाइसि होनो हायो। अके, स' बिनिफ्राय जोङो स्टेटास नायनाया एसे चेन्ज जाबाय। जोंहा बेनिफिसियारि स्टेटासाव क्लिक खालामदो बेवहाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो माखासे प्रसेस जाबाय। बेनो जाबाय नै नोंथांमोना बेयाव दानिया गोसोबादि नायनो हाला, गाव गावनि रेजिस्टारखौ होनानै नोंथांमोना माखासे नाम्बार मोनो आरो जायफ्रा केवाइसि होदों अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। दा जायखिजाया दोलिया मेसेज फैनायखौ आं नोंथांमोना दिन्थिनोसै लाइभ प्रुफ जे नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबदोंना हाबाखै कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना दायो नायदो नै लाइभ प्रुफ। दा नायदो लोगोफोर बेयाव मोनसे रां हाबनाय मेसेज फैदों, नोंथांमोना बेयाव नुनो मोनखादों। बेनो जाबाय पिएम किसाननि राङा हाबबाय आरो लास्टआव एकाउन्ट नाम्बारा 350 मोन। आं जायखौ भिडिअ खालामबाय थायोमोन बे एकाउन्टआव हाबदों आरो बियो केवाइसिबो होआखैमोन, मानोना बेना गासैबो डाटाया अके जोबखामोन आरो लोगोसे गासैबो आपडेटखामोन सिगांनिफ्रायनो आरो लोगोसे आधार कार्ड आपडेटबो गैयामोन। सिगांनि 2019आव एप्लाइ खालामनायमोन आरो मोनगासिनो दंखायोमोन, गासैबो एक्टिभखामोन, जायनि जाउनाव बिथाङा रांखौ मोननाय जाबाय केवाइसि आपडेट होआबाबो। आरो जायफ्रा केवाइसि होनांगौ दङ नोंथांमोना होना लाबानो जाबाय। जायखिजाया राङा हाबबाय 2,000 नोंथांमोना मोनदों। दा लोगोफोर जुलाइ दानाव मोनगोन होननानै आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन, थ' फाइनालि दिनै हाबबाय। स' नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे आपडेटखौ नोंथांमोना नायदो, डेटबो दंखायो। बे डेटआ जाबाय नोंथांमोननियाहाय 12 जुलाइ एबा दिनै 2 जुलाइ जानाय लोगो लोगो दा बावैसो हाबदों। नोंथांमोना बयबो चेक खालामदो आरो बेनो जाबाय बेंकआ आसाम ग्रामीण विकास बेंकआव बिनिया हाबदों। दा गासै नोंथांमोना जायफ्रा बेनिफ्राय जायफ्रा पिएम किसान बेनिफिसियारि नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआव चेक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय स्टेटासखौ दानिया इजिलि नायनो हाला, गोरा खालामबाय मानोना प्राइभासि खालामबाय। अके, स' बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव बेसेबां मोनगोन आरो मोना दानिया फै जों थांदिनो अफिशियेल साइटआव। दा अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो रांखौ माब्ला सोयो आं नोंथांमोननो बेयाव गासैबो डिटेल्सखौ होफिनबावनो सानदों। बेनो जाबाय नैबेयाव दंखायो जे एप्रिलनिफ्राय नोंथांमोना जुलाइ दाननि गेजेराव मोनसे मोननाय जायो आरो बिनिफ्राय जुलाइ जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे डिटेल्स दङ। आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव मोनसे मोनबावगोन आरो बिनिफ्राय डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव मोनसे मोनगोन, मानोना दान मोनब्रैजों मोनसे होनाय जायो। दा खायसे पेन्डिं थानायफ्रा खनसेनो 4,000 4,000 मोननो हागौ, नाथाय बेयाव 2,000 हाबदों। स' नोंथांमोना नायदो गाव गावनि डिटेल्सखौहाय, राङाथ' हाबबाय। स' नोंथांमोना दायो बयबो कमेन्ट्स खालामदो जे हाबदोंना हाबाखै। दा नोंथांमोनाबो लाइभ प्रुफ मोनखाबाय पिएम किसाननि रां हाबनायखौहाय। दा बयबो चेक खालामदो आरो हानाय एसेबां भिडिअखौ शेयार खालाम आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला। बेबायदि लेटेस्ट आपडेट मोनो। बेनो जाबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव।